बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। माखासे गोनांथार आयदाफोरखौ लानानै मैया गुवाहाटीआव बड' क'अर्डिनेशन कमिटिनि दैदेननायाव गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादआ BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारिखौ लोगो हमनानै सावरायज्लायो। मख'नो गोनांदि बे सावरायलायनायाव 32 नं दुधनय जनजाति बिधान सभा बियाबनि MLA जादब स्वर्गियारियाबो नुजाथि दंमोन। नैथियाव दङ। 8 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ बिबथैया जिनाहारि खालामदों। सिलचराव फिन सासे 8 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाया सासे 65 बोसोर बैसोनि बिबथैजों जिनाहारि खालामजानाय जाथाया सोराङाव फैदों। बे मुगैथाव जाथाया सिलचर सहरनि साखाथियाव थानाय कनकपुर ओनसोलाव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय बेलासियाव सालिमुद्दिन मुंनि सासे 65 बोसोर बैसोनि सुबुङा सासे 8 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'खौ फुस्रायना लांना जिनाहारि खालामो। जेब्ला बे बैसोगोरा सुबुङा उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामगासिनोमोन अब्ला जायगानिनो सासे सेंग्राया नुयो आरो हुसिख्रावनानै साखाथिनि सुबुंफोरखौ लिंहरो। बे समावनो बैसोगोरा सुबुङा सुबुं थुबुर जानायखौ उद्दिस मोननानै खारलाङो। बे जाथायनि बागै काछार पुलिसनो खौरां हरो आरो काछार पुलिसनि बिबानगिरि पार्थ प्रतिम सयकियाया लोगो लोगो जाथायसालियाव सहैयो आरो नायबिजिरो। पुलिसआ दासिम दायनिगिरि सालिमुद्दिनखौ हमनो हायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सालिमुद्दिना सासे आजिरा मोननाय सरखारि मावफारियामोन। थामथियाव दङ। क'क्राझाराव सासे बर' सिख्लाया फासि नांना जिउ फोजोबना लादों। क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय बिसमुरि पुलिस आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय 12 नं बिसमुरि गामिनि थागिबि 21 बोसोर बैसोनि अनसुमै नार्जारि मुंनि सासे सिख्लाया गोदोनायाव दलें लगायनानै अबथिरायै जिउ फोजोबना लानाय जाथाया ओनसोलनाङैनो समखिखांहोदों। जाथायनि बागै मिथिनाय बादिब्ला सिख्लासानि नखराव जेबो दावराव जायाखैमोन होनना ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा मिथिहोदों। मा जाहोननि थाखाय लाइमोन सिख्लाया गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लाखो थारैनो जोबोर दुखुनांथाव होनना जायगानि सुबुंफोरा फोरमायदों। ब्रैथियाव दङ। दिनै अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीनि बर' बिफाननि सामलायगिरि मानगोनां नरेश्वर सायनारिया रुंसारि जालाङो। बिथाङा गुवाहाटीनि नेमकेयार फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो रुंसारि जायो। बिथांनि रुंसारि जालांनायाव दुलाराय बर' थुनलाइ आफादआ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। बाथियाव दङ। आसामाव दानि थासारियाव आनजाद खुंफुंनायनि सम्भावना गैया। 18 जुनाव लागोन जोबथा थिरांथा। मेट्रिक आरो HSनि जोबथा आनजादखौ लानानै गोबां सावरायलायनाय सोलिगासिनो। बेनि गेजेरावनो दिनै आसामनि केबिनेटआ मोनसे गोनां बोसोन होयो। दिसपुराव थानाय जनता भवनाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आफादगिरि मासि सामलायनायाव जालांनाय केबिनेट मेलनि उनाव खौरां मेलाव सावस्रि मन्त्रि बिथां केशव महन्तआ कभिड थासारिनि फारसे नोजोर लाखिनानै दानि समाव आनजाद खुंफुंनाया सम्भबना नङा होननानै बुंथियो। 18 जुन खालार खालि सोलोंथाइ बिफान आरो सावस्रि बिफाना गासैबो आफादफोरजों सावरायनानै आनजाद खुंफुंनाय एबा खुंफुङैनि सायाव जोबथा थिरांथा लागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।